आंथ' इन्टारनेसनेलनि प्लेयार जानो सानदों। रहित औवारि, रहित औवारि। दिनैहाय नोङो गासै जिल्लाफोरनि गेजेरावनो दिनैनि फाइनाल मेट्चआव बयनिख्रुइ साबसिन गेलेगिरि महरै बान्था सायख'जाबाय, बान्था मोनबाय, माबायदि मोनदों नों गोसोखौ? गोसोखौ मोजां मोनदों। मोजां मोनदों। इयुनाव नोङो माबायदि गेलेगिरि जानो सानदों? आंथ' इन्टारनेसनेलनि प्लेयार जानो सानदों। मा थाखोआव फरायो दा? 7 थाखोआव। औ, मा स्कुलाव? खामारदैसा गोजौ फरायसालि। माबायदि प्रेक्टिस खालामोमोन नों फुटबलखौ? फुटबलखौ फुङाव आरो बेलासियाव खालामोमोन आरो। औ, मा टाइमाव? फुंनि 5 बाजिसोआव, 5 ओमफ्राय बेलासिनि 3 बाजिसोआव। दिनै नोङो नैबे पर्यायसिम सफैनो हाबाय, फुटबल गेलेनानै बयजोंबो सिनायजानो हाबाय, बेनि क्रेडिटखौ सोरखौ होगोन होनो होनना सानो? सोरनि थाखाय जानो हादों होननानै सानो नों बेखौ? बाबा आरो आबौ, बिसोरनि दादिमोन, बिसोर साथामनि गेजेराव आरो। गासैनो।